रुफामनि बाथौ धोरोमनि जोंहा थि मागि पुर्निमा खुंफुंनायनि मोनसे लाहार फाहार जादों। दिनैहाय बे खुंफुंनायनि नैथि सान। दा बे नैथि सानावहाय दिनै जोंहा प्रग्राम बादियै ब्राह्मण जयग मैयानि सानावहाय जोंहा प्रायश्चित जयग जाखांबाय। दिनैहाय ब्राह्मण जयग जादों आरो गाबोन जोंहा प्रग्राम दङ। गाबोन जाहैबाय अपेन सेसन। बे अपेन सेसनाव गावदां पुर्निमा मागि पुर्निमाखौ लोब्बा लानानै जों बेखौ बोसोरफ्रोमबो जोंनि मिरु आफादा खुंफुंनाय जायो। बे खुंफुंनाय बेबादिनो देग्लायबो जोङो गोबां धोरोमनि जोंनि बे धोरोमनि सिबियारिफोरखौ लानानै जोङो देग्लायबो बे खुंफुंनायखौ लाहार फाहार खालामदों। आं रिसेपसन कमिटिनि जानानै बयनिसिमबो हांख्रायहरनो सानदों। जोंनि बे धोरोमा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ आरो बेबादिनो बोसोरफ्रोमबो जोङो बे मागि पुर्निमाखौ खुंफुंबाय थानाय जायो। बे मागि पुर्निमा खुंफुंनायनि ओंथियानो जाहैबाय अखण्ड बिश्व जयग बिश्व सान्तिनि थाखाय बे मागि पुर्निमाखौ जोंनि बे धोरोमा रुफामनि बाथौ धोरोमा बोसोरफ्रोमबो बेखौ खुंफुंबाय थायो। आसा खालामदों गाबोननि दिनाव गोबां जोंनि बे गोबां दालाइसा गासै जोंहा बे धोरोमाव दालाइसा हिसाबै सारा आसाम बेंगल नाङै 49टा दालाइसा दङ। दा बे दालाइसानिफ्राय गोबां माने माबाफ्रा भक्त भक्तानि जों लोगोसे ब्राह्मण ऋषि आरो बिफागुरु नुजाफैनानै दङ। आरो बे सानफ्रामबो गाबोन साना जोबजासिम जोङो जागा मागायै बे खुंफुंथायखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो मिजिंथिदों गाबोननि दिनावहाय गोबां भक्त भक्तानि बिनि अनगायैबो खाथि खालानि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन आरो जोंनि बे मागि पुर्निमानि खुंफुंथाया गोगोमैनो आरो गरजियासलि जोङो बेखौ सालायलांनो आरो खुंफुंलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। फेब्रुवारि 3, 4, 5 तारिख आरो बांलानि 19, 20 आरो 21 तारिख मागनि बे सानथाम हाबाफारिखौ लानानै जोङो दुलाराय रुफामनि बाथौ धोरोम हिसाबै जोङो मागि पुर्निमा खुंदों। नैबे फानबारि दालाइसाया रुफामनि बाथौ बे दालाइसाया जोंनिनो मोनसे दालाइसा आरो बे क'क्राझार जननि सिंनि मोनसे दालाइसा। जोंहा 4 जन दं आरो गासै 49 दालाइसा दङ। बे सेन्ट्रेलनि आन्दारावनो गासिबो एखे गुरुनि एखे धोरोम नितिनि गेजेरजोंनो जोङो गासिबो एखे धोरोमनि बिथोन बादिनो जों सोलियो। दा बोसोरे बोसोरे खुंबोनाय बायदि देग्लायबो 43थि मागि पुर्निमाखौ जों बे फानबारि दालाइसायावनो बहाय बानजाय आफाद दानानै खुंदों आरो बेनि उद्देश्यआनो बेनो जे जोङो बे फानबारि दालाइसायाव गासिबो दुलाराय रुफामनि बाथौ धोरोमारि जानानैनो जोङो बे धोरोमनि बे मेलाखौ जोङो खुंदों, बे फोरबोखौ खुंदों। बे रुफामनि बाथौ धोरोमनि मोनसे फोरबो। गुबुन गुबुन धोरोमाव जेरै गुबुन गुबुन फोरबो दङ, बे मागि पुर्निमाखौनो जोङो गाहाय फोरबो हिसाबै जों खुङो। जोंनि फोरबोफोरनि गेजेराव बे मोनसे देरसिन फोरबो होननानैनो जोंनियाव गनायथि मोनदों। आरो बे फोरबोजों लोगोसे जोङो अखण्ड बिश्व जयग फुजा होयो। दा बे अखण्ड बिश्व जयगनि गेजेरजों बे जगत सान्ति जगत मंगलनि थाखाय जोङो फुजा होयो, जयग होयो आरो बेजों सर्बमय बे मुलुगाव थांनानै थानाय जिब जिबि दंफां लाइफां दैमा दैसा बयनिबो मोजांनि थाखाय ओनसोलनि आरो बयनिबो सुबुं माहारिनि मोजांनि थाखायनो जों फुजाखौ होयो। अपेन सेसनाव गाबोननि गेवलां मेलाव जे गाबोन 5 फेब्रुवारि दा बेवहाय जों गेवलां मेल लादों। सानथाम नामै जों खुंदों। मैया 3 फेब्रुवारिनिफ्राय जों जागायबाय। 3 फेब्रुवारियाव जोङो गिबियाव गासिबो जेसेबां बादा दं बेफोरखौ बेखेवबाय फुंबिलिनि समाव। मोनाबिलि समाव जोङो
फोथारनाय फुजाजों लोगोसे जोङो जायगा आरो जेसेबां भक्तफोर दं मन्दिर गासैखौबो जों फोथारनायनि गेजेरजों दिनै गिबि जोङो फुंबिलि समावनो फिरफिला जोङो उरायहोदों। बेवहाय जनजों लोगोसे जोंहा लाइमोन आफाद दङ, सोदोमस्रि माइनाव आफाद दङ, जन आफाद दङ आरो लोगोसे दालाइसा आफादफोर दङ। बेफोर मोनफ्रोमबो आफादनि फिरफिलाफोरखौ जों दैखांबाय आरो दिनै ब्राह्मणनि यज्ञ जादों, जेरै फुजारिफोरनि यज्ञ। आरो बे यज्ञनि गेजेरजों जोङो जोंनि ब्राह्मणफोरनि जेनाखि फुजा, बे फुजाखौ जों होफुंनाय जाहैबाय, फुजारिफोरनि फुजाखौ होफुंनाय जाहैबाय। थान्दै मेल सावरायनायनि सिगां जोंहा ब्राह्मण मेलबो दं, बेखौबो जों खुंगोन। गाबोननि गेवलां मेलाव जों आलासि हिसाबै गाहाय आलासि जोङो डाक्टर शेखर ब्रह्म, जाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय माने रिटायार्ड रेजिस्ट्रार, बिथाङानो गाहाय आलासि। बे जोंनिनो धोरोमनिनो सासे भक्त, जोंनि गुरु भक्त बियो। बेखौ जों लादों। बिबुंथिगिरि हिसाबै जोंहा बलराम ब्रह्म दं, बेयो जोंनि बोसोनगिरि देबजित नार्जारि दं, बेयो जोंनिनो बोसोनगिरि। आरो जों आलासि हिसाबै जयन्त बसुमतारी, जाय जोंनि MLA सिडलिनि, बिथांखौबो जों लेंहरदों। लोगोसे गोबांथार आलासि जों लेंहरदों। दा बिथांमोनखौ लानानैनो जों गाबोननो मेहेर गोनां मेलखौ जोङो खुंनो लादों। फैगौ साननि नैबे 11 बाजिनायनि लोगो लोगोनो जों मेलखौ जागायगोन, बेबादि जों आसा खालामदों। लोगोसे जोंनियाव बे 49 जे दालाइसाफोर दङ, बे दालाइसानिफ्राय गोबांथार फुजारि ब्राह्मण आरो भक्तफोर जायफ्रा दर्शन खालामनो फैगोन, बिथांमोनखौ जों गाबोन दुंब्रुदैनो बरायगोन।